जेनेखि लाइमुथि प्राइमारि सिङाव थानाय जोंनि 22टा गामि दहलपानि फरेस्ट ब्लक लावफानि एरिया एफआरसि सिङावनो जोङो दङ। दिनै बे हालामावनो जोंहा अराय सम जुगि जुगि संसार जानो एबा हारा बेगें गारनायनि सिमां दं। नाथाय जोङो गोसो मोदोम जिउ होनानै सारमोनखौ देरहायो। नाथाय दैदेनगिरिफ्रा जोंखौ नाफाथा खालामो। बेवहाय आङो दुखु मोननानै दिनै हारसिङैनो बोराबनानै दिनै जिसुआ सारजों आं थांबायमोन। नाथाय जिसुआ सारनि मोजां बुंनायावहाय आं गोजावबायमोन। नाथाय आंजों लोगोसे गोबां मानसि थांफाबायमोन। दिनै फैयै माखासे जोंनिनो ओनसोलनि बिदा फंबायफ्रा आंखौ बादा होदों। बे बादा होनायखौ लानानै दिनै आङो दलरैनो आंनि जेसेबांनाखि 19 सन 20 सन हानजाफोरखौ लानानै आङो बे सरखारजों आं थाफिननोसै। सरखारजों थाफिनबासो आंहा बेवहाय लामा मोनगोन, न' मोनगोन, स्कुल मोनगोन। बे लामाजोंनो जोंहा फिसा फिसौ फोरोंलांगोन आरो बे लामाजोंनो हान्थिनानै सानसे फिसाफ्रा गोरों गोरा जाहैगोन। बे ओनसोलखौ फोसाबनो हानाय, बे ओनसोलखौ दानो हानाय बा अफिसारफोर जाहैनाय थिग बे मिजिंखौ लानानै जों अराय सम आंनि हान्जाखौ लानानै जेब्लायबो बेयावनो थाबाय थासिगोन। आं फोथायबाय जेरैखिम आंना जालायलांसै दे। जेनोखि सारनाव जोङो दाख्लै खुद्रिनानै लामा मोनब्रैखौ जों बिहैदों। लामा मोनब्रै सारा गनायदों। सारनि अननायजों जोङो दिनै खुसि जानानै दिनैहाय फैदों। दै फैनायजों लोगोसे आंनि हान्जाफोरखौ लानानै खनसे नुजाहैनोसै होननानै जोङो दिनैनि जयिं प्रग्रामाव जों ज' लाबोबाय। बिफिबा नंखाय बाथ्रा बुंनानै नोंथांमोनखौ फुस्लायना लांदोंमोन नामा? आंखौ फुस्लायाखै जेबो आं हारसिंनो बेकसाइड जादों। रावबो आंखौ फुस्लायाखै। हारसिङैनो दिनैहाय गिदिंना थांदोंमोन। दिनै आंजों लोगोसे नै जोंना 19 जन बा 20 जन बायदि थांबायमोन। नाथाय आंनि हान्जाखौ आं लाबोफिनबाय दा। औ एप्रिलाव लाबोफिनबाय। औ थासिगोन जों बेयावनो थाथायसिगोन अराय सम जोंहा मिजिं थिनाय थाबाय। बेनिफ्राय आरो जेरावबो बारस्लायला। जोंनि मानगोनां जोंनि एमएलए सार लोगोसे जोंनि बिरदावसा आं गोबाव समजों बुंनो सानला होनब्ला बे लाइमुथि एरियायावहाय फैनायनि मेन उद्देश्यआ जाबाय जोंनि सेरेमनि। आं मानि थाखाय सेरेमनि जाफैदों होनब्ला आङो अराय सम आङो गोबाव समनिफ्रायनो आं इउपिआव थाबोखादोंमोन। आङो मोनसे बेले बेजे आरो मानो होनब्ला जों इउपिआव थानानैबो आंनि बुजिनाया बेनो आरो आङो सिगां इउपिखौ आं भुल बुजिदोंमोन। मानो होनब्ला आङो सिगांबो अनेक इउपिआव मावदों आङो। बेनि लोगोसे बे बिटिआर बै समनि इउजि ब्रह्मनिफ्राय आं थाबोदों। सिगांनिफ्राय थाबोखादों आङो दिनैसिमाव आं दंखायो। मानो होनब्ला आङो माखासे मानसिफोरनि बिपिएफनि हांख्रायनायाव आरो बिपिएफनि खोथा बुंनायाव आङो गोनो गोथो सानदोंमोन आरो लोगोसे आङो जिसुआजों आं थांनाय जयेन जाबायमोन आरो आङो आर'नाइखौ गानाखैमोन आरो बे समाव जों जेब्ला सम जागोन होमब्ला गानगोन होमब्लाबो आं नोंसोरजों दंसै होननानै आं बुंदोंमोन आरो बिदि बुंबायमोन आरो बेनिखायनो आं थांबाय होननानै आं दिनै स्रायै आं नुजागोन होननानै आङो बे जे जोंनि इउपिआव दङ बेयावनो आङो जगदान होफिनगोन। आङो गोसो गोरबोजों आं जगदान होफिनगोन होननानै आङो नाजादों आरो आं बै समाव बिपिएफनि आमोलावबो आङो बै जोंनि कर्नाल गामियाव आरो आङो मोनसे सहायनो थाखाय बे समावहाय जोंनि निर्मल सारआ जोंनि एमसिएलएमोन। बे समाव आङो बै एरियायावहाय आङो एसे मन्दिरनि थाखाय आङो बे एमसिएलएनाव बिना हैदों। बे समाव बियो गोबां साबेसे फैफिनदों नोंसोर? जोङो गासिबो जों 20 जननि बारा 25 जनसो दङ आरो माखासे थाबोबावदों आरो फैजोबगोन आरो बिदि इसे थाखाय फैजोबदों आरो आङो मा होनो गोलाव बुंबावनो मानोना आङो बुंनांगौ गोबां बाथ्रा दंमोन खिन्थु आं माखासे बाथ्राखौ बुंले आङो बे सुंद' बिबुंथिखौ आंबो फोजोबनाय जाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, अटि टेकनिशियान, आइसिइउ टेकनिशियान, रेडिअलजि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बिएसएस डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।